लोगोफोर फाइनालि जाबाय आरो ना माने जाखाबाय पेमेन्ट जाखाबाय फाइनालि बाइक आंनि जाबाय वेलकाम बेक टु इउटुब चेनेल लोगोफोर दा लोगोफोर दिनै बहुत स्पेसियेल डे आंनि थाखाय माने दिनै आं थांगासिनो फाइनालि 100% बाइक लानो थांगासिनो आरो ना माने बाइक लानायाव बहुत कनफिउजनमोन खिन्थु कनफिउजनखौ आं गारथ'नानै फिक्स खालामबाय आं जे नाइनटि बेखौ मोनना मोना नोंथांमोना गेस खालामबानो जाबाय आरो ना थ' थांनाय भिडिअ आं मोनसे हिन्ट होखाबाय नङा होमबा थ' आं गारिखौ मोननै बहुत स्पेसियेलि पसन्द जादों माने एडभेन्सार गारि थ' आरो मोनसे आरो नेकेट बाइकबो जानांदों खिन्थु नायनोसै गोसो मा बुङो ओमफ्राय थानानै मोजां जायखौ मोजां कन्डिसन मोनो बेखौनो लाबोगोन आरो ना ओमफ्रायथ' रयेल एनफिल्डनि आं लानो लुगैदों माने पार्सनेलि आरो गोबां मानसिफोरानो आंखौ साजेस्ट खालामदों आरो ना रयेल एनफिल्डनि थ' नायसै लोगोफोर ना मा जायो थ' दायो बेयाव अखा हागासिनो जों गामियाव दायो आवगायलांसै गुवाहाटिसिम ओमफ्राय नालाय नै माने बाइक लायगोन खालिसो अखा हायो मा जागोन बिदिबा दैट जियानो जाया मानो अखाबो थांसै लोगोफ्रा रेकर्ड बायलायबाय नै आंनि थाखायनो दा बे हिसाबै थांथारनांसिगोन आरो ना नङा होमबा थ' जियानो जाया मानो दिनै जों लाना फैखागोन 100% थांसै दे ओमफ्राय मा बाइक लानांगौ जेनेबा मा बाइक लानांगौ बुथुना र' गेस खालाम बाय फैसा होबाय दे जेखि जाया गोजानाव थांनाय लागोन आरो बिराद गोजान बेरायनानै गारि लागोन मिथिबाय थ' जियानो जाया मानो दायो आं आवगायलांसै जेखि जाया मोजां गारि मोनगोन होनना आसा खालामबाय आरो ना इसोर भगबान इसोर येस आवगायलांसै दायो बाय बाय निउ बाइक फैगासिनो निउ बाइक ओमफ्राय आइखौ लानानै शिलंआव थांगोन होननाय थांगोन थाङा मोनदोबा लाफाखा माबाया गारिया ओमफ्राय थांगोन शिलंआव शिलं थांगोन थाङा दे बे उन्दै खौरांलाय र' गारिया मोजां फैदोंबा लांमारगोन ना शिलंआव नायनोसै थांनो मिथिया आरो ना आं लांनो सानदों खिन्थु बे थाङाबा गैला मा खालामनो नङा होमबा नैखौबो लांनांसिगोन नैबे एख' न'आ नैबो एख' नुखाया बेसां बे मा जागोन दा शिलंखौ नुवाखै बे शिलंखौनो थांनांगोन थ' आं दायो फंबायनि गारि लांसै थ' नैबे जाबाय जोंहा दादि लाइननि न' फंबाय लानि आरो किरण साबि दे दो लाइनसै गारि लाइनसै किरण दा नै दिनैनिखौ लानोसै आरो ना NS 200 नैबे खैमान जाखो किरण खैमान जाखो आबै बाइक लायनोसै आं बाइक गोदान दे माय बोर हर मोनथो होनना बुं मोजां गारि दे दे मिस्थि लाबोन आं मिस्थि मोजां गारि मोनबा दे मा होनदो लालमन आं आरो लाल सानदों आरो लालमहन तलफोरनि दाय सहैबाय भेरगाव ओमफ्राय नैखिनिया पान्डारफोरा जादों नै कुसालाफाय सिख्लालायनो थांदों बिहामजो NS 200 नै डाबल थ' मोने BX6 नैबे 3 मान्थ जाबाय नैबे 2 मान्थ ना फाय थ' दायो लायगासिनो गोदान खैना लोगोफोर दायो नै सहैबाय नीलाचल फ्लाइअभार नै थ' दायो लोगोफोरखौ नेगासिनो माने थाबोदों बिराद जाममोन ना बे नामा दे लोगोफोर दायो फिक्स जाबाय बाइक लानाया आं बिराद कनफिउसमोन थादोंमोन आं माने बिराद कनफिउसन आरो ना माने हिमालयान लागोन ना नैखौ लागोन खिन्थु नैबे एसे माने कस्टलि हिमालयाननिख्रुइ आरो नैबे आरो बहुत प्रिमियाम दे पावाराव बारा बिनिया आरो कम्फर्टआ खिन्थु हिमालयाना मोजां मोजां आरो ना सासपेन्सनफोरनिनो बेस्ट खिन्थु बहुत कनफिउस ओरैबायदि कनफिउस लोगोफोर थ' कनफिउस बिदिनो कनफिउस जानानैनो जेखि जाया जों माबा मोनसे लाबाय बिराद कनफिउस आरो ना थ' जियानो जाया मानो थ' दसे उनाव नोंथांमोना नुगासिनो माखौ लाखो जोङो माने माखौ लाखो आङो दसे नुगासिनो दसे उनाव दै माने फाइनाल जाबाय आरो ना जेखि जाया मोनसे नैबे नङाबा हिमालयान जेखि जाया एडभेन्सार गारि आरो ना थ' क्या हुआ गाइस जाय सानदो दानो कमेन्ट खालामबानो जाबाय दे भिडिअखौ नायग्रो नाङा दानो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना आं माखौ लाखो खिन्थु नैखौबो आङो बहुत दा जेखि जाया आरो ना नुगासिनो
very center. phone number kita di. Yeah. Wah, butik apa tuh? Channel phone number. लोगोफोर फाइनालि जाबाय आरो ना माने जाखाबाय पेमेन्ट जाखाबाय फाइनालि बाइक आंनि जाबाय हाय साबि लोगो फाइनालि निउ बाइक नोंथांमोना दिनैनिफ्राय आंखौ निउ गोरबो खुंगुरजों मोनसे निउ लुक्स नुसिगोन आरो ना जायखिजाया आपग्रेड जायखिजाया गोरबो खुंगुर इज आपग्रेड दायो फट' सट थिखाङोनो फट' थिखांनानै जोङो न'दान थांगासै आरो ना थ' दै लांबायनो फाइनालि फ्रायानो गेस जाखाबाय जों मा बाइक लागोन ना थ' तो लोगोफोरनि बे जाबाय आंनि निउ बाइक हिमालयान VS4 411 yes it's my bike जय बाइक kita लानायनि जय ओके Diam sudah, coba boleh. Hai. Let's go, fast start. Mundur kemana? Labe dah kali. Fadi BS4 full power. तो लोग फॉर गुड मॉर्निंग तो दिनै जाबाय नेक्स्ट डे तो मिया डिलिभार लाबाय दङ तो लास्टआव माने फैनायखौ माने लास्टआव आङो देखायनाय जायासै थ' दिनै आं मोजां गारि देखायनोसै थ' मिया मोजाङै डिलिभारिया जाबोनानै मोजां सफैबाय थ' लोगोफोर नै दिस माइ ब्लेक पेन्टार देखायगासिनो आं नै बेसेबांबा गोबावनिफ्राय कनफिउजन लागोन लाया फायमारबाय गारिया खिन्थु गारियाव बहुद सोलायनो गोनां दङ जेरैबायदि फार्स्ट अफ अल नैबे माबाया मा होनदों सिट कभार बय नङा ओमफ्राय मोननैसो गारिया प्रब्लेम दङ माने मिसाखौ मा बुंनो ब्रेकआ बेकार सिगांनि ब्रेकआ हामा ओमफ्राय उननि माबाया सकारा बिराद बोरैबा आरोना बिराद गोरा माने एसे लुज जादों लुज जानायखाय एसे स्टिफ जादों माने बे सेप जोबनानै थक बिदि नांदों आरो दं बिदि सानदों माने थ' दायो आं थांगासिनो माबायाव श'रुमाव थ' बेखौ देखायगोन आङो बिनि सकार आरो बिनि ब्रेक बे मोननैया एसे गाज्रि थ' बेलेग पारफेक्ट इन्जिना पारफेक्ट बिराद पावारफुल इन्जिन ओमफ्राय गाज्रि मा दङ बेयाव ओमफ्राय मोननैसो मडिफिकेसन दङ निखौ आङो हवाइट खालामगोन माने निखौ ब्लेकखौ आं बारा सुखुवाखै माने सिगांथिं नुहुराखै माने ओमफ्राय जेबोथ' गैला सिट कभार सोलायगोन ओमफ्राय हायोबाथ' निफोरखौ एसे उनाव रेप खालामगोन आं माने निफोर एसे स्क्रेच दङ ना बे उननि बाथ्रा बियो ओमफ्राय मेनलि दिस इन्जिना मोजां बेनि थाखाय आं सेटिसफाइ माने अनलि ब्रेक आरो माबाया मोजां नङा उननि सकारा थ' बेनोसै आरो थ' ब्रेकखौ एडजास्ट खालामनांगोन मोजांनो बेनो आरो सेकेन्ड हेन्ड गारि लानायनि मजाया एसे खरस थांखागोन आरो बेयाव मथा मथि थांगोन दे एसे हेभियानो खरस थांगोन थ' जियानो जाया माने बेखौ मोजां बनायनोसै दिनै मोजां मडिफाइ खालामसै मडिफाइ माने मोजां मडिफाइ खालामा जास्ट मोजाङै बनायगोन आरो जायखिजाया अरिजिनेल पार्टस होगोन रयेल इनफिल्डनिफ्रायनो आं मोजाङै माने गासैखौबो होजोबगोन आं सकारानो जा ब्रेकआनो जा गासैबो सोलायजोबगोन माने बिदि मोजां जाबालाय जाबाय थ' मोजां जायाबालाय सोलायखानांगोन नङा होमबा थ' बेनोसै थ' दायो आं लांगासिनो बेखौ गुवाहाटियाव सरि टंलायाव मोनसे श'रुम दङ थ' बेयाव आरोना रयेल इनफिल्डनि थ' बेनोसै आइ एम हेपि बुंनांसिगोन आरोना खिन्थु दिनै हराव बिराद गोसोखांदों सिगांनि बाइकखौ 220खौ मा जादों मिथिया आरोना उन्दुनो हायाखै आं थ' बिराद सिमां नुदों गोसोखांदों दुखुबो नांदों बिदि जादों आरोना निउ बाइक माने रयेल इनफिल्ड हिमालयान फैनाबाबो माने बेखौसो गोसोखांबाय थायो मा जागोन दा एसां एटाच जाबायमोन माने बे बाइकजों एसां लं राइड खालामबायना माबा मोनसे बिराद माने फिलिंस माबा मोनसे जाबाय आरो बे गारिजों थ' जियानो जाया माने आंनो सोलायनो होननानै गावनो जादों ना बे माने आंनो सोलायनो जादों ना थ' गावनि गोसोखौनो आं गावनो बुरखायनो हाथारनांगोन आरो बे हिसाबै नङा होमबा आंथ' गुबुननि खरसाथ' सोलायाखैना थ' गावनो गोसोजों सोलायजों जे गावनो मानिनांगोन बाथ्राया बेनो थ' जियानो जाया माने इन्जिना बेन्जार पावारफुल माने 2 गियारफोरावनो आरामसे एकदम बोरै खारो आरो बिखौ मोजां नांदों गारिखौ थ' जियानो जाया दायो थांगासिनो टंला देखो स्टिकार बेखौ बुङो रेप WRAP एसेबां मोजां नै सिङाव नै लोगोफोरनि दायो जोंनिखौ बोखारगासिनो माने आं बेखौ फसायाखै माने अफ रडिं बाइक ना बेयो माने सिगांथिं मा दङ नुवानो हला हले फैदोंबा हाब्रुबा माने सिगांथिं मा दङ नुखायाथ' बेनिखाय बेखौ माने मानसिफोरा मानो होयोथाय आं माने गाहाम नाङा आरोना माने गाहाम नांखाया आं थ' बेनिखायनो आं दायो जिहेतु अफ रडिं बाइक हला हले सलायनांगौ हाब्रुफोराव एसे सलायनांगौ ना जेबो जाया थ' बेनिखायनो आंनिखौ बोखारदों जाहाथे भिजिबिलिटिया मोजां जायो
तो लोगोफोर बिराद दिननि भिडिअआ तो लोगोफोर गाबोन आं बाइकखौ मोजाङै बनायनोसै आरो ना पुरा माने गाबोन आं गारिखौ पारफेक्ट बनायनोसै आरो ना मथा मथि 10,000सो खरस दं गारियाव आरामसे आरो ना माने 10,000सो खरस खालामबानो माने पारफेक्ट फर राइड पारफेक्ट फर माने अल एभ्रिथिं पारफेक्ट जागोन आरो तो लोगोफोर गाबोननि भिडिअ लोगो मोनलायनोसै ना